खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय दाखालि बावै आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन बै निउसाव लगायनानै होफादोंमोन आङो सासे हिन्जाव गोमानाय माला बर' जायबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कापुरपुरा गामिनि बे माला बर'आ नैबे नुबाय थानाय माला बर'आ बबेयाव दंहैयो बेखौ दासिमबो खौरां मोननाय जायाखै दा बेखायनो बिथांमोननि न'खरनिया गोबां दुखु जागासिनो दं भिडिअबो खालामनानै हरदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय अब्लानो मिथिगोन ओरैबायदि माने गथ' गथाय सानैखौ गारनानै खारदों लासिं सिं गामिनि मानसिफोराबो लासिं सिं लोगोसे जोंनि बर' समाजाबो लासिं सिं गथ' गथाय थाखानानै हौवा गोनांखा हौवाया फैसा खामायनानै जाहोगासिनो दंमोन नाथाय बे माला बर'आ गावनि असे फिसायखौ गारनानै खारलांबाय फिसायखौ गारनानै खारलांबाय लोगोसे सानै गथ' गथायखौबो गारनानै खारलांबाय नै बिसोरो सानै नुनाय गथ' बिसोरखौ बिनि बिमाया थांनाय मार्च दाननि 14 खालार खालि गारनानै थांखोमाबाय आरो नै आं बे हिन्जावनिनो हौवामोन आङो मिलन बर' आंनि मुं आंनि हिन्जाव माला बर' दा जों मोनथिया बबाव दं एसे सन्देह बायदि जों एसे मिथिनाय बायदिबा गुवाहाटियाव दं होननानै जों सानो माने थांनाय बोसोर 2019 मायथाइयावबो मास मोनबा खारनानै थाहैदों बे समाव आं गैयामोन आंनि न'खरखौ सामलायनो थाखाय आं बाहेरायाव गारि सालायहैयोमोन ओमफ्राय आङो थांनाय बे 2020 मायथाइनि 7 तारिख मार्च दाननि 7 तारिखआव आं न'आव सफैदों ओमफ्राय आङो न'आव सानब्रैसो थादों सानब्रैसो थानानै आं इमारजेन्सि माबा मोनसे खामानिनि थाखाय आं डिमापुराव थांदोंमोन आं डिमापुराव थांनाय समावनो बियो गथ'फोरखौ गारनानै आंखौ गारनानै खोन्थायाखै जों जेबो मिथिया खारखोमालांबाय सुनिबार सानखालि फुंनि 9 रिंगासोआव न'निफ्राय खारखोमालांदों दा जों खबर नागिरगासिनो दं नाथाय जों मोननो हायाखै बहा दंहैयो बेखायनो आंबो रायजोफोरनिसिम खावलायो जेनेबा जोंनि न'खरखौ जोंनि गथ'फोरखौ आंनि गथ'फोरखौ नायनानै बेखौ सोरबाफोर बबेबा जायगाफोर नुयोब्ला नोंथांमोना आंनिसिम खबर हरगोन आरो नैबे दा नोंथांमोननो स्क्रिनाव नाम्बारखौ होगोन बे नाम्बाराव नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन गथ'फोरनि मोखांखौ नायनानै नोंथांमोना आंखौ एसे हेफाजाब होदो आं बेखौनो रायजोफोरनिसिम आं खावलायबाय आंनि हिन्जावनि मुं माला बर' आरो आंनि मुं मिलन बर' बे फिसाजोनि मुं रानि बर' फिसालानि मुं रोदोम बर' दिनै बियो फनबो खामहरा आरो जों लिंहरो फैनानै नाथाय फैया थाङा बिदि खोथाखौ बुङो दा जों आंनि गामि कापुरपुरा पुलिस थाना उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि पस्ट अफिस तामुलबारि बेखायनो आं रायजो नोंथांमोनसिम खावलायबाय आं बिसेखिनिखौनो भिडिअखौ बानायनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना बे नुबाय थानाय माला बर'खौ नुयोब्ला नैबे नुबाय थानाय अनजिमाफोराव खौरां हरबानो जाबाय